खापांनि ताखुकदै बुकुक सं स्रांजाति चेनेल आचाइ फुरुनि सिमिनो लुकु हामग्रानि बागै सामुं खाय तंगु फुनुगुइ तंगु हाचुगु तंनाय तिप्रा सारकनि नांकुकमानि कक्तमारकनो फियाबा साइदामान हाताय कुचुगो तंनाय जोंजाल कपुलुं तिप्रा सारकनि कथमानो बिसि ब्रुम ब्रुम न बाक्सा जागाओ लामा गरै बाक्सा जागाओ नोंजाकनाय दै काहाम गरै बाक्सा जागाओ तंथाय नुक फानोसि गरै खापांनि ताखुकदै बुकुक सं आबुहाय केनो जोंजाल कपुलुं तिप्रा सारकनि खुकदैनो खोनाय नायदि तामु साका तुंनाय खापांनि ताखुकदै बुकुक सं सुं ताबुक सिलासुरि आदि ब्लकनि बिसिंगु खबजागु कापतुलि आदि सिबिले सुसुं ताबुक फाइ सुकबायजाक सुं साल ब्रुम ब्रुम रमैनो सुं आरोनि ताखुकदै बुकुक रकनि ककनो सुं साइ मानखा जे आरोनो तुइनि माने काहाम नुंजांनाय तुइनि बेलायनो बियालो तुंगु हुनि सुं साइ मानखा फियाबा साबुले खानाबा ब्रकनि जुंजालि क आबागैनि सुं नरकनो फुनुकनानि बागैनो सुं चाइतोगु कामी कामी आमसायरगु सुं बेरायो फाइदि के सिं कक बांलायावै सिनि ओ कामी आमसायो न तुंनाय लुकुरक बाय सिं किसा कक रक साइमानाय कैमरामैन न तुरुक तुरुक आयं किसा फाइ सिं किसा सोंमुं सोंलायनाय तुइनि बियाला बाहाय तुं आरो नुगै मानखाना बेलायनो तुइनि बियाला तुंगु कैमरामैन ना आरो किसा गानागो फाइदि होना आं कयो Ani mo Sri Tripura. Norok nani ponsai ti mungdok lay. Sini ponsai ne I Kaptoli ponsai edisi blessed. Norok na sung saiman khan norok ni oro tuini kaham nungjak nai tuini kia bialo tunggo ni. Abo kuboi de. Kuboi jeng tabo abasta I arai jeng ta tuini beba somiso sai dongo. जों ता मात्र जों दै तमाखै जों सुसुबिदा खैजो लोंमानाय बिनि बाय जों पन्साय रावबो जों काय साजा जों मोसा माया जों ताबो अबस्था इ आरो बिनि बाय जों ताबो दैनि बाय सुसुबिदा रंनाते बिनि बाय जों सामो तुइनि बागै नरक पन्सायत दगो एबा पन्सायतनि जे दफ्तर जे तुंनाय रक माने तुइनि सेब साबक एबा एलाकानि जे सामुं ताङै ससियेल वार्कार रक होनाय ब्रक नरक दाबि देख्लायजा ब्रकनि बुसखाङो जे दै नोंजांनाय दै काहामनि बेबस्था खायदि जों दै काहाम खेलोंनानै बागै जों बेबस्था खायदि जों पन्सायत काय सामाने जों मोसा माया जों बिनि बागै जाव ताबुक तमा सान नरक दैनि बागै जों ता दैनि बागै जों सुबिदा रंनाते जों ताबोनो सामो हामबाय नुगुइ मानिया फानो तंथुन भारत हानि मुम्बाइ दिल्ली चेन्नाइ तै बेंगालुरु फियाबा मकल बाय थांबाय नुगुइ मानखा रांचाक हानि ओ तिप्रासा कामी नुगुइ मानखा रांचाक हानि ओ हाचुक कामी नुगुइ मानखा काइसानि साय तै काइसा थायो तिप्रासा रकनि बिरमान कुपुलुंनि कथमा बुझाय तुमानी मता बुझाय तुमानी मता अहलम को शादिन अहलम को शादिन अहलम को शादिन